दि बर' बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। आसा खालाम नोंथांमोना आंनि लाइफखौ दिनै जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दा साइकेल सालायगासिनो लोगोफोर। शिब फुजानि सोर सोर बोरै जासोखो लोगोफोर हां लारु जानानै? आं दा साइकेल सालायगासिनो। नोंथांमोना लारुफोरखौ बांद्राय जानाङा साबधान जा। नङाब्ला बोरैबा जानोबो हागौ। बहुत बुस्थु मिक्स लागायनाय जायो बेफोराव। आं दा साइकेल सालायगासिनो नै शिब फुजायाव थांनो। लामायाव लाइट साइट गैया नै खोमसिसि। सोर सोर मा खालामना दोंसोयो लोगोफोर? शिब फुजानि लारु जानो। साइकेल सालायगासिनो आं लोगोफोर। गारि फैदों नै ट्राक गंसे लाखिना दोङो नै। बांद्राय जानो नाङा लोंनो नाङा गावखौनो गाव सांग्रां जा लोगोफोर। साइकेल सालायगासिनो आं नै। बालासाथिसो उथिलांदो साइकेला आंनिया। बेयाव दखान गंसे दङ। बोरै जाखोब्रा लोगोफोरालाय? लामायाव लाइट थानायबा मोजां जागौमोन एसे। ओइ मोनसे नै साजायदो गेट फिसा दोङो इयाव शिब फुजा। नेटानो गैया लोगोफोर नेट गैया। बोरै जाखोब्रा
सक मोनसे मोनलायबाय मोनथारसिगोन जि बरिया साजायदों सोर सोर बोरै जासोदो बिदि नायदो र' आङो एसे लामा सामायाव लारु जानानै गोलैना थानायफोरखौ नुयो नामा आं लाइभआव होनाय जाबाय दसे सम बांद्राय जानानै सोरबाफोर गोलैबायना दङ नामा लाइभ भिडिअ दसे सम होनाय जाबाय फैलायाखै थांनोबोला दारगाव बाजाराव फैलायाखै थांनोबोला दारगाव बाजाराव गोजों संथ'जों मम' जाहैनि खोमसि जालायबाय लोगोफोर सोरबाफोर बांद्राय लारु बानायनाय साहा आरो गाइखेर आंनि लामायाव गोलैबायना दं खोमा होननानै बेनिखायनो एसे लाइभआव होनाय जाबाय आं लामा सामायाव गोलैबायना दङ खोमा होननानै माथो सासेबो गैया लामायाव गोलैनाय सासेबो गैया माथो बोरै जाखोब्रा खोमसिसिलाय बोरै जाखो सल लोगोफोर दिनैनि दिनाव सोरबाफोर बांद्राय आंलारु जाना थानाय गोलैनायखौ लामायाव गोलैना थानाय नुबाय खोमा होननानै लाइभ एसे होबाय गैया सासेबो गैया गैया सासेबो सासेबो गैमारा बबावबा खना खनलासो दङ नामा लामायाव गैया आरो मालायफोरा शिब फुजायाव थांनो ओंखारगासिनो शिब मन्दिराव दासो सानै नुबाय आं थांनायनि समा दासो जादों जां सगाबो बन्दसो जाजोब्बाय सगावनो मानसि गैयानो
मोनसे फिसा बेयाव मानसिफोरानो गैथारा। बेफोरबायदि लाइट होनांगौ लामा लामा। गैया सासेबो लामायावनो खोमसिसि। बोरै जाखोब्रा खोमसिसि। बालादों गैया लोगोफोर गैया। बोगायमारा मटर आलियावनि हावाइ रडआव गारि स्लाइड सेरबुदों। साइकेल सालायगासिनो। नैबे आंनि साइकेल बोराइजोंनो सानसेब्लाबो आं साक्सेसफुल खालामथारगोन। साइकेल बोराइखौनो सालाय सालाय मोनसे समाव आं साक्सेसफुल खालामगोन। लोगोफोर आं बोरै सालायदों साइकेलखौ। गारि फैलायबाय। गारि फैदो इनि एसे गोजान दंबायो लोगोफोर। गंसे गंनैल' गारि खारदों हावाइ रडआवनो। हावाइ रडआवसो लोगो। साइकेल सालायगासिनो आं।
बम बम भोलेनाथ शिव शंकर महादेव। बम बम भोलेनाथ शिव शंकर महादेव। थांगासिनो लोगोफोर शिब शंकर महादेव बम बम बोलियाव। गागासिनो साइकेल पेडेलखौनो दाबो मोनहैथारलिया बोरै जाखोरा आंलाय दुखियानि फिसा बाइक गंसेखौनो बायनो हाया। नै बेयाव जिसिपि गंसे दङ जिसिपि। बावा बोरै जाखो बम बम भोलेनाथ शिव शंकर हर हर महादेव हर हर महादेव बम बम भोलेनाथ शिव शंकर हर हर महादेव शिव शिव शंकर शिव शिव हर महादेव की जय शिव शंकर भोलेनाथ। थांनायावनो बोरै जाखो आंलाय। मोनहैथारसिगोन लोगोफोर मोनहैथारसिगोन सहैथारसिगोन। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। बोरै जाखोथाय आंनि जिउआ बोरै जाखोथाय। गारि फैदों मिथिं डाम्पार हेभि डाम्पार। हर हर महादेवा